गाव लोगोफोर बर' सिख्ला साथाम गुवाहाटी सांसारियाव गाज्रि खामानि मावजादों। मुस्लिम सेंग्राजों ओरैबायदि थगायजाजादों, ब्लेकमेल खालामजाजादों। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था जोबजासे। जाजोबखो बर' समाजाव बर' सिख्लाफोर, बर' आइजोफोर ब्लेकमेल खालामजानाय, थगायजाजानाय, दाउ अमाफोर बादि बुथार जाजानाय, किडनेप खालामजाजानाय, ओरैबायदि दुखुनांथाव थगायजाजालांबाय गुबुन हारिजों। भिडिअखौ नायलांबाय था। ओरैबायदि खुलुमबाय लोगोफोर, बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय। दा नोंथांमोना नुखादो साथाम बर' हिन्जावखौ गुवाहाटी सांसारियाव माने बेफोरबायदिनो मुस्लिम सासे सेंग्राया ब्लेकमेल खालामबाय थायोनो। गाज्रि खामानि मावनानै बिथांमोननि भिडिअखौ मिडियानि गेजेरजों भाइराल खालामनो हागोन होननानै ब्लेकमेल खालामबाय थायोनो बर' हिन्जाव साथामखौ नुबाय। नोंथांमोना जोंनि बर' हिन्जावफोरा बोरै गुबुन हारिजों थगायजाजायो बुजिबायना? ओरैबायदि जाम्बा जाम्बि दङ जोंनि बर' हारियाव, ओरैबायदि थगायजाजायो, गाज्रि खालामजानाबो ब्लेकमेल खालामजाबावोनो जोंनि बर' हारि सिख्लाफोरा। स' नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोना ला। आङो मोनसे निउस होनो सानदों। बिथांमोना माबोरै थगायजाजानाय, मा दायनि थाखाय माबा खालामजानाय, नोंथांमोना गिबियावनो भिडिअखौ जोबजासे नायना लाबानो जाबाय। ओमफ्राय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। आङो भिडिअखौ होग्रोनोसै, जों भिडिअखौ दान्दिसे नायग्रोनोसै, फैदो। 콘서트가 준비되었나? 준비 좋으셔서 사이를 준비하시고 이거이나 나건데 왜냐면 kalau diusili আমার মানে এই দুজনী ছোৱালী বাহিৰত আৰু এজনী আছে ব্যক্তিগত, দুজনী ছোৱালী বাহিৰত আৰু এজনী আছে ব্যক্তিগত সম্পৰ্ক ইহঁতৰ মানে গাৰ্লফ্ৰেণ্ড বয়ফ্ৰেণ্ড। কিন্তু গাৰ্লফ্ৰেণ্ড বয়ফ্ৰেণ্ড কেইজনৰ লগত থাকে? একজনৰ লগতে থাকে। তিনিজনী ছোৱালীৰ লগত মানে লিলিমাই, এইজন ল'ৰা মুছলিম ল'ৰা, আৰু ইহঁতে মানে জনগোষ্ঠীয় ছোৱালী, সম্প্ৰদায় বড়ো সম্প্ৰদায়ৰ হয়। আৰু তিনিজনীকে ছোৱালী মানে ইমান দিনে ধৰি ইহঁতৰ ব্যক্তিগত সম্পৰ্কৰ মানে ভিডিঅ' ফটোবিলাক নেটত এৰি দিম বুলি ব্লেকমেইল কৰি এনেকে ৰুমত লৈ আহে। যদি শাৰীৰিক সম্পৰ্ক স্থাপন নকৰে তেতিয়াহ'লে নেটত এৰি দিব। এনেকে আজি ভয় ভাবুকে দেখুৱাই এজনী ছোৱালী, কেইজনী ছোৱালী ৰুমৰ ভিতৰতে আমি হাততে ধৰিছো। এতিয়া বাকী এইখিনি আমি কৈছো, আমি যি কৰিব লাগে ছোৱালীজনীতো বচালো, আজি ৰেপ কৰাৰ নিচিনা অৱস্থা। ৰুমৰ ভিতৰত আমি বাকীখিনি আপোনালোকে দেখিছে। এতিয়া কথা এইটোৱে, আমি আমাৰ কাম কৰিলো, বাকী অসমবাসী ৰাইজৰ কৰিছো। এই ল'ৰাজনকে কালপিতজনৰ ওপৰত কি কৰিব থাকে? একবাৰ ইনষ্টাগ্ৰামত দিয়ে আপলোড কৰি কিনে বেয়া বেয়া ফটোবিলাক দিব খোজে, আৰু বাইদেউ দাদা সিহঁতক ফোন মাৰি মাৰি ডিষ্টাৰ্ব দি থাকে। আৰু এটা ছোৱালী আছে, তাকো এনেকাই কৰি আছে বিচাৰা। আমাৰ লগতো ইমান কাজিয়াও লাগছে, হলেও আমি তাক নাম্বাৰটো বিচাৰি নাপালো। তাকো আনিব খুজিছিলো আমি, তাক চাজা দিম কৈ কিনে। তাক চাজা দিবাই লাগে, কেলে মানে বহুত বেয়া কাম কৰি আছে আৰু সিদিনা আমাক ঠকাই কিনে। আমাৰ লগতো ইমান কাজিয়াও লাগছে, হলেও আমি তাক নাম্বাৰটো বিচাৰি নাপালো। তাকো আনিব খুজিছিলো আমি, তাক চাজা দিম কৈ কিনে। তাক চাজা দিবাই লাগে, কেলে মানে বহুত বেয়া কাম কৰি আছে আৰু সিদিনা আমাক ঠকাই কিনে। नोंथांमोना नुखाबाय लोगोफोर, बेखिनिसै दिनैनि भिडिअआ। ओरैबायदि थगायजाजायो जोंनि बर' हारिनि सेंग्रा सिख्ला, गासै बर' आइजोफोर गुबुन हारिजों ब्लेकमेल खालामजाजानाय, थगायजाजानाय, किडनेप खालामजाजानाय, बुथार जाजानाय गोबां नुनो मोनबाय, बारा जाबोबाय। जोंनि बर' सिख्लाफोराबोथ' बुजि मोना, मानो होनब्ला गुबुन हारिजों थांनोब्लाथ' गोबां एक्साइटेडखा जोंनि बर' सिख्लाफोरा। आरो हाबा जानाय गथ' गथाय थानायफोरा दायो होगासिनो आं आपडेटखौ। ओरैबायदि लासिजों खामानि मावदों साथाम बर' हिन्जाव, मिथिबायना? ओरैबायदि थगायजाजायो, ओरैबायदि नेवसि जाजायो। बेफोरबायदि थगायजाजानानै जोंनि बर' हारिनि सोरबा सिख्लाफोरा गोमानानै दोङो, सोरबा सिख्लाफोरा बुथार जाजानानै दोङो। गुवाहाटी कम्पानियाव थायो, मुबा दिल्ली मुम्बाइ थायो, बेंगलर थायो। गोबां मानसिया, सिख्ला होननायल' नङा, सेंग्राफोराबो ओमफ्राय हौवा मानसिफोराबो बेफोरबायदिनो गोमानानै दासिमबो मोनाखै। खायफा मानसिफोरखौ बुंनो थाङोबा गोबां मानसियानो आलाय सिलाय जाना दोङो, न'खराव आलाय सिलाय जाना दोङो। थाखा फैसानि थाखाय
गावनि उदैखौ सुफुंनो थाखाय मानसिफोरा गावनि न'खरनि फेमिलिया गुवाहाटी कम्पानि बा गोजान गोजान खामानि मावनो थाङो ओमफ्राय गुबुन हारिजोंसो किडनेप खालामजानो गोनां जायो मार्डार खालामजानो गोनां जायो जोबोद दुखुनांथाव दा बेखौ बुजिनानै ला गुबुन हारिया जोंनि बर' हारिखौ अननाय गैया मुस्लिमानो जा हारसायानो जा ओमफ्रायो गुबुन हारियानो जा एसेबाव ना बेनिखायनो आं बुंदों लोगोफोर नोंथांमोना साबधान थाबानो जाबाय बेफोरबायदि सेभ खालामबानो जाबाय ओमफ्राय दा हमजानाया लोगोफोर बिबो मुस्लिम सांसारियाव हमदोंनो आरोना सांसारिनि माबाफोरा एसे गाज्रिखा सेंग्राफोरा गोबां माबा दङ गुवाहाटीयाव सांसारियाव जोंनि बर' सिख्लाफोरा थाहैयो नालाय हस्टेलाव थाहैयो ओमफ्राय खामानि मावनो थाहैयो सांसारियाव गोबां कम्पानि दङ नालाय दा बेयाव एसे सेभ खालामना थाबानो जाबाय दे सिस्टारमोन सोरबाफोर दङबा दे बेखिनिसै भिडिअखौ गोबां शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे जोंनि बर' हारिफोरा बेफोरबायदि ब्लेकमेल खालामनानै गुबुन हारिजों फासायजाया एबा थगायजाजाया बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय मोजां मोनोब्ला लाइक खालामना होबानो जाबाय चेनेलाव गोदानबा बुंखाबाय फिन खेब साबस्क्राइब खालामना होबानो 콘서트가 준비되어 나 준비 좋아서 사이를 좀 হয় আমাৰ মানে এই দুজনী ছোৱালী বাহিৰত আৰু এজনী আছে ব্যক্তিগত দুজনী ছোৱালী বাহিৰত আৰু এজনী আছে ব্যক্তিগত সম্পৰ্কৰ ইহঁতৰ মানে গাৰ্লফ্ৰেণ্ড বয়ফ্ৰেণ্ড কিন্তু গাৰ্লফ্ৰেণ্ড বয়ফ্ৰেণ্ড কেইজনৰ লগত থাকে একজনৰ লগতে থাকে তিনিজনী ছোৱালীৰ লগত মানে লিলিমাই এইজন ল'ৰা মুছলিম ল'ৰা আৰু ইহঁতে মানে জনগোষ্ঠীয় ছোৱালী সম্প্ৰদায় বড়ো সম্প্ৰদায়ৰ হয় আৰু তিনিজনীকে ছোৱালী মানে ইমান দিনে ধৰি ইহঁতৰ ব্যক্তিগত সম্পৰ্কৰ মানে ভিডিঅ' ফটোবিলাক যিহেতু এৰি দিম বুলি ব্লেকমেইল কৰি এনেকে ৰুমত লৈ আহে যদি শাৰীৰিক সম্পৰ্ক স্থাপন নকৰে তেতিয়াহ'লে দিব এনেকে আজি ভয় ভাবুকি দেখুৱাই এজনী ছোৱালী কেইজনী ছোৱালী ৰুমৰ ভিতৰতে আমি হাতলৈকে ধৰিছো এতিয়া বাকী এইখিনি আমি কৈছো আমি যি কৰিব লাগে ছোৱালীজনীতো বচালো আজি ৰেপ কৰাৰ নিচিনা অৱস্থা ৰুমৰ ভিতৰত আমি বাকীখিনি আপুনি ফুটেজ আপোনালোকে দেখিছে এতিয়া কথা এইটোৱে আমি আমাৰ কাম কৰিলো বাকী অসমবাসী ৰাইজক কৰিছো এই ল'ৰাজনকে গাৰ্লফ্ৰেণ্ডজনৰ ওপৰত কি কৰিব থাকে একবার ইনস্টাগ্রামত যে আপলোড করে কিনে ফটোগিলা দিব খুঁজে আর বাইদেউ দাদা এনক ফোন মারি মারি ডিস্টার্ব দি থাকে আর এটা ছোৱালী আছে তাকো হেংগাই কৰি আছে বিচাৰা ওলাইছিল আমাৰ লগতো ইমান কাজিয়াও লাগছে হলেও আমি তাক নাম্বাৰটো বিচাৰি নাপালো তাকো আনিব খুজিছিলো আমি তাক সাজা দিম কৈ কিনে তাক সাজা দিবাই লাগে কেলে মানে বহুত বেয়া কাম কৰি আছে আৰু সিনা আমাক ঠকাই কেনে नोंथांमोना नुखाबाय लोगोफोर बेखिनिसै दिनैनि भिडिअआ ओरैबायदि थगायजाजायो जोंनि बर' हारिनि सेंग्रा सिख्ला गासै बर' आइजोफोर गुबुन हारिजों ब्लेकमेल खालामजाजानाय थगायजाजानाय किडनेप खालामजाजानाय बुथारजाजानाय गोबां नुनो मोनबाय बारा जाबोबाय ओमफ्राय जोंनि बर' सिख्लाफोराबोथ' बुजि मोना मानो होनब्ला गुबुन हारिजों थांनोब्लाथ' गोबां एक्साइटेडखा जोंनि बर' सिख्लाफोरा आरो हाबा जानाय गथ' गथाय थानायफोरा दायो होगासिनो आं आपडेटखौ ओरैबायदि लासिजों खामानि मावदों साथाम बर' हिन्जाव मिन्थिबायना ओरैबायदि थगायजाजायो ओरैबायदि नेवसिजाजायो